खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायमना माहारियारि पार्कआव सिखारि खालामग्रा साथाम फलानखौ हाग्रा बिफाना हमनो हादों। हमजानाय साथामनि मुङा फारियै जीवन टुडु, गुनुई सरेन आरो इटया बेक। बिसोरनिफ्राय थैनाय मासे मैजों लोगोसे मोनस्नि दुरुंनि जे आरो गंस्नि जं मोननो हादों। हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला साब्रैजि थानाय फलाननि हानजाया रायमना माहारियारि पार्कआव हाबनानै सिखारि खालामखुमानायखौ सोनाब रेन्ज हाग्रा बिफाना स्रोद खौरां मोनदोंमोन। बेनि उनावनो गोख्रोङै सिग्रोमनाय जादोंमोन, नाथाय साब्रैजि फलाननि हानजानि मादाव साथामखौल' हमनो हानाय जादों आरो माखासेया खारग'लांदों होननानै फोरमायथिदों। नाथाय माखासेया खारग'लांनो हादोंब्लाबो हमजानाय साथामनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजोंनो गासैखौबो हमगोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। बिमा बिफाखौ सिबिनायानो सुबुंनि धोरोम। गाव गावनि गांनाय उखैनायखौ दोनथ'नानैबो बिमा बिफाया फिसाफोरखौ गेदेर गोलाव खालामो। नाथाय बोराय बुरै जानाय समाव खैफोदनि समाव बिमा बिफाखौ नायफिनाबा बियो जोबोद इनाय खालामनाय जायो। थिग बेबायदिनो खैफोदनि समाव बिमा बिफाखौ एंगारनानै थांनाय फिसाज्लाखौ न' फारसे फैफिननो खावलायहरदों न'खरनिफोरा। बिहामजोनि अत्याचारजों भुगिनो गोनां जादों गंसे न'खरा। तामुलपुर जिल्ला धलकुसि गोरजियाफारा गामियाव मोनसे दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय जादों। सफिला सोरगियारि मुंनि बिहामजोनि दै गुदुं लुनानै होनायजों बिहाव गजेन सोरगियारिनि मोखाङा खामलाबनाय जाथाया खौरां बिजोङाव गोबां गोसारदों। बिहामजोनि दै गुदुं लुनानै होनायनि थाखाय बिहावनि मोखाङा गासैबो खामजोबनानै जोबोद गाज्रि थासारि जानायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरानो बिहामजो सफिला सोरगियारिखौ सोंखारिदों। जाथायनि सायाव बिहाव गजेन सोरगियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला खाथियाव अमा खानायनि थाखाय जायगा गाज्रि जानायनि खोथाल' बिहामजोनि सिगाङाव बुंथिदोंमोन। बेयावनो ओंखाम जाफुबाय थानाय समावनो बिहामजोआ दै गुदुंजों बिहावनि मोखाङाव लुनानै होदों, जायजों मोखाङा गाज्रियैनो खामलाबजोबदों। बेबायदि जाथाय खालामखांनायनि उनाव बिहामजोआ फिसाय राजु जारा सोरगियारिजों लोगोसे फिसा आरो न'आव थानाय बासन पत्र, दाउ अमा गासैखौबो लानानै न'खौ एंगारलांदों होननानै फोरमायथिदों गजेन सोरगियारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिहामजोआ गावनि गांनाय उखैनायखौल' मिथिगौ, फिसानि गांनाय उखैनाय जेबो मिथिया। फिसायाबो बिमाखौ गिनानैनो ओंखाम जायालासेनो थायो। बेनि अनगायैबो फिसाय खामानियाव थांब्लाबो फिसायनोबो जेबो जाहोहरा लोंहोहरा होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं बिफानि खैफोदनि समाव सासेल' फिसाज्ला राजु जारा सोरगियारियाबो बिफाखौ एंगारलांबाय। बे खैफोदनि समाव बिफाखौ नायफैनांगौमोन होननानै न'खरनिया खावलायहरदों आरो न' फारसे फैफिनोब्ला फिसाज्ला आरो फिसौखौ गनायनानै लागोन होननानै बुंथिदों गजेन सोरगियारिया। कृष्ण कुमार बसुमतारीनि गोथै देहा मोनखांनायनि उनाव जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय एबसु आरो बनसुनि दाबि दैखांनायनि माखासे घन्टानि उनावनो कृष्ण कुमार बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ चिरां पुलिसआ हमबाय। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जर्ज नार्जारी, 23 बोसोर बैसोनि आरो राजिब बसुमतारी, 23 बोसोर बैसोनि। सानैखौबो क'क्राझार जिल्लानि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सानैखौबो गुवाहाटीनिफ्रायनो हमनो मोनदों। रायखांनो गोनांदि थांनाय 14 अक्ट'बराव चिरां जिल्लानि गारागाव गामियाव कृष्ण कुमार बसुमतारीखौ थैनाय हालोदाव बोखांनो मोनदोंमोन आरो जाथायखौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन, मानोना बिथांनि मोदोमाव माखासे दागो मोननाय जादोंमोन। बेनि उनावनो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जानांगौनि दाबि खालामदोंमोन माखासे आफादफोरा। बेनि उनाव दा बे बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानैखौ हमनो मोनबाय। मख'नो गोनांदि कृष्ण कुमार बसुमतारीया क'क्राझार जिल्लानि टेङापारा गामिनि थागिबिमोन आरो बिथाङा पाठशालानि आनन्दराम बर'आ एकाडेमियाव फरायगासिनो दंमोन। बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफोरनि हा-हुनि मोनथायखौ लानानै गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरांगिरि मेल। गवालपारा जिल्लायाव बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफोरखौ हानि मोनथायनिफ्राय जानगाराव दोननो थाखाय सोरखारा सोलो खालामदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रणब ज्योति शर्मा मुंनि सुबुङा गुवाहाटी हाइकर्टआव PIL फाइल खालामनायनि सायाव बिथा खालामनानैनो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि हेंथायै थांनानै बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफोरा थानाय हाग्रा ओनसोल आरो रेभिनिउ ओनसोलखौ प्रप'ज्ड रिजार्भ फरेस्ट PRF ओनसोल फोसावनो नागिरदों आरो बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल सुबुंफोरखौ हानि मोनथायनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय सोरखारा सोलो खालामदों होननानै बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे जुदि बेफोर ओनसोलखौ प्रप'ज्ड रिजार्भ फरेस्ट ओनसोल फोसावोब्ला गवालपारा जिल्लानि 5,000 ट्राइबेल रायजो राजाफोरनाव गोहोम गोग्लैगोन, जाय दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। जायनाखि भारत सोरखारा फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि गेजेरजों हाग्रायाव थानो थाखाय ट्राइबेलफोरनो मोनथाय होखादों,
बेनिखायनो हा-हुनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय ओनसोलनि DFO आरो DCखौ खौसेथि बर' सुबुं आफादा खावलायदोंमोन, नाथाय जेंनाखौ सुस्रांनानै होआखै। खौसेथि बर' सुबुं आफादनि अनगायैबो WPTनि मन्थ्रियाबो जिल्लानि DFO आरो DCनो नटिफिकेसन हरदोंमोन, नाथाय बिथांमोनहा दिनैसिमबो खामानिखौ मावाखै होननानै फोरमायथिदों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय। हेलिकप्टार क्रेश जानानै 7 सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया उत्तराखन्डआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला केदारनाथआव थांनाय सिबियारिफोरखौ हेलिकप्टारा केदारनाथनिफ्राय गुप्तकाशी फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो हरखाबै हेलिकप्टारा क्रेश जादों, जायजों हेलिकप्टाराव थानाय गासै 7 सुबुंफोरा जिउ खहा जानो गोनां जादों। उत्तराखन्ड सिभिल एभिएसन डेभेलपमेन्ट अथरिटिनि CEO श्री रवि शंकर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला खुवा खुनाय बोथोर गाज्रि जानायनि थाखायनो हेलिकप्टारा क्रेश जादों आरो हेलिकप्टाराव अर जोंनानै बे जाथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय गासै जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनायनि उनावसो रोखायै बुंनो हागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। दोलोनि बेरेखा आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय UPPL दोलोनि सासे दैदेनगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बेनि सायाव पर्बतजरा जिल्ला UPPLनि आफादगिरि बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा फोरमायथिदों दि पर्बतजरा जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथांखौ दोलोनि बेरेखा आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय पर्बतजरा जिल्ला UPPL लाइमोन गांखं आफादनिफ्राय रिलिज होनाय जाबाय आरो UPPL दोलो हिसाबै दोलोनि बेरेखा आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे जायखि सुबुङानो जायाथों मानो समाजनि बेरेखा खामानि मावनाय सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। आसाम पुलिसनि AB आरो UBआव नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट जमा होनायनि दायाव 8 CIDआ एरेस्ट खालामबाय। नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट जमा होनायनि थाखाय 412नि हेंथायै CIDआ केस रेजिस्टार खालामदोंमोन। 412नि मादाव 100नो सामन हरनाय जादोंमोन। बेनिनो 58 उलुबारिनि CID अफिसाव नुजाथिफैदोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजोंनो आरो नायबिजिरनायनि गेजेरजों उनाव 8खौ एरेस्ट खालामदों CIDआ। हमजानाय 8नि मुङा फारियै आब्दुल रहमान, समर दास, जावेद आहमेद, फिरोज आहमेद, दिलवार आल हुसैन, अशोक बर्मन, अनिर्बन दास आरो इस्माइल हुसैन। बेराफारसेथिं दिं कलेजआ नंखाय कम्पिउटार सार्टिफिकेट होनानै फान्दायदों होननानै बुंथिदों हमजानाय माखासे बिजाथिफोरा आरो नंखाय सार्टिफिकेट होनायनि केसआव कलेजनि बारग' प्रिन्सिपाल शरद कुमार दत्तनाव सोंनाय फिननाय लायोब्लानो गासैबो रोखा जागोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। जाथायखौ लानानै दिं कलेजनि बारग' प्रिन्सिपाल बिथाङाबो खौरांगिरि मेल खुंफिनदों। बिथाङा बुंथिदों दि दिं कलेजआ PGDCA कर्सनि सार्टिफिकेट होआखै। कलेजनि मुं लानानैसो नंखाय सार्टिफिकेट बानायदों होननानैबो फिननाय होफिनो बिथाङा। मख'नो गोनांदि नंखाय सार्टिफिकेट होनायनि केसआव 8खौ हमनायनि अनगायैबो दिं पुलिसआ मुस्ताफिजुर रहमान मुंनि सासे सुबुंखौबो हमदों। आसाम सोरखारजों खुंजानाय 4th ग्रेड पस्टनि आनजादनि फिथाइखौ फोसावखांनायनि उनाव 3rd ग्रेड पस्टनि आनजादनि फिथाइखौ माब्ला होनाय जागोन बेनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि आसाम सोरखारजों खुंजानाय 3rd ग्रेड पस्टनि आनजादनि फिथाइखौ नभेम्बर दानाव फोसावनानै होनाय जागोन आरो बेनि उनाव 3rd ग्रेड पस्टनि स्किल टेस्ट आरो 4th ग्रेड पस्टनि अरेल टेस्टखौबो डिसेम्बर दानाव खुंनाय जागोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिबावदों दि 4th ग्रेडनि अरेल टेस्टआ 5 नाम्बारनि थाखायल' जागोन। बेनिखायनो रिटेन टेस्टआव मोननाय नाम्बारानो बिजाथिनि खाफालखौ लिरगोन होननानै फोरमायथिदों। मोनसे पस्टनि थाखाय 2 सुबुंखौ अरेलनि थाखाय लेंहरनाय जागोन आरो 4th ग्रेडनि आनजादाव जाय बिथांमोनहा उथ्रिसारनो हादों बिथांमोननि 50% साख्रिखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।